गिबियावनो नोंथांखौबो आं खुलुमनायखौ जासियो। आं सुबिन सैबो गोबाव समनिफ्राय गाहाय नेहाथारि पश्चिम बंग बर' थुनलाइ आफादनि जानानै खामानि मावगासिनो दासिमबो। दिनै 23 अक्ट'बर बे मध्य नारथलि गामियाव दिनैहाय वेस्ट बेंगल स्टेट दुलाराय बाथौ गौथुमनि स्पिकार हिसाबै दिनैहाय गायसनजाबाय। आं बेखौ गोसो गुदुङै आंखौ नाजावना लाबाय। जोंनि वेस्ट बेंगलाव सिगां आगोलनिफ्रायनो अनलि जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि कमिटि दंमोन। नाथाय जोंनि वेस्ट बेंगलाव शुधुमात्र जलपाइगुरि जिल्लाबा नङा, आलिपुरदुवार, जलपाइगुरि, कुचबिहार आरो दार्जिलिं बे मोनब्रै जिल्लाखौहाय काभारेज खालामनायनि थाखायहाय जोङो सिगांनिफ्रायनो जोङो गोनांथारमोन वेस्ट बेंगल स्टेट दुलाराय गौथुमनि मोनसे कमिटि आफाद। दा बे आफादखौ दिनैहाय गोबाव समब्लाबो दिनैहाय दाफुंनो हाबाय। जोङो बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि वेस्ट बेंगलाव वेस्ट बेंगल स्टेट कमिटि दानायनि मेन अबजेक्टिभा जाहैबाय जों वेस्ट बेंगलाव जे मोनब्रै जिल्लायाव जे जोङो बर' हारि दङ। बे बर' हारिनि धोरोमा अरिजिनालिथ' जोङो बाथौमोन। नाथाय जोंनि वेस्ट बेंगलावहाय बलि प्रथा, नोंथांमोना मिथिगौ बलि प्रथा। बे बलि प्रथाया जाबाय जोंनि परम्परा ट्रेडिशनेल जोंनि बे धोरोमा जोंनि दाबोनो वेस्ट बेंगलावहाय जोंनि बाथौ सिबियारिनि गेजेरावहाय बुंनो थाङोब्ला दाबो बांसिन दङ। दा नाथाय 2,50,000 एप्रक्स 2,50,000 जों वेस्ट बेंगलावहाय बर' पपुलेसन जों दङ। दा बेनि गेजेरावहाय बाथौ सिबियारिनि गेजेराव दाबोनो बलि प्रथा गोबां जायगायाव दङ। दा बे बलि प्रथाखौ जाहाथे जोङो लासै लासैहाय जोंनि बे वेस्ट बेंगल दुलाराय गौथुमनि फोसावनायनि गेजेरजों जाहाथे जोङो वेस्ट बेंगलाव बे जे दृष्टिकुटु बे बर्तमान जे जुगावहाय जे बे बलि प्रथा मोनसे जिब हत्या बेफोरखौ जाहाथे जोङो नागारहोनो हायो, सुस्रांनो हायो। बेनि थाखायहाय बेनिनो जोंनि दिनै वेस्ट बेंगल स्टेट कमिटि दानाया मुल उद्देश्य। आरो जोंनि बे जे बाथौ गौथुमनि जे नियम आसार खान्थि बेफोरखौहाय जाहाथे जोङो समग्र वेस्ट बेंगलावहाय बर' गामि गामि न'खर न'खराव जोङो बेखौहाय जोङो फोसावनो हायो। बिनि थाखाय जोंनि हाबा हुखा बेनि उनाव माने जोंनि फुजा पार्बन बिभिन्न समाव जाहाथे जोङो देउरि देउसि बेफोरनिखौ जोङो बिभिन्न वार्कशप सेमिनार खुंनायनि लोगो लोगो जों ट्रेन आप खालामनाय जाहाथे जोङो बिभिन्न गामियाव थानाय बर'फोरनि दरखं दरखङाव जाहाथे जोङो सहैनो हायो। बेबो जोङो सेकेन्ड उद्देश्य। जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।